हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनां आरो जोबोद इन्टारेस्टिं मोनसे बाथ्रा लाबोदों आरो बे जाहैबाय सासे मानसिनि सायाव। बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दिनैहाय जुदि मिथियाखैमोनबा सोमोनांनो हागौ। दा जिखि जाया मानो बिनि सिगां नोंथांनाव माखासे सोंथिफोर सोंनो सानग्रोदों। बे जाहैबाय नोंथाङा माब्लाबा आइजोफोरनाव दारि नुफेरबाय नामा? बा नोंथाङा आइजोब्ला नोंथाङा दारि रज'जादों नामा मालाबा? दा बे आरो नोंथाङा माब्लाबाबो नुफेराखैब्ला दा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन ओरैबायदि सासे आइजो जायनि खखाबाव हौवाफोरनि बायदि जोबोद रोजा आरो जोबोद गोलाव दारि रज'दोंमोन एबा रज'नानै दङ। नाथाय बेनि अनगायैबो नोंथांमोना बेखौ गोरोन्थि साननो नाङा, बेयो थामथि थाखोनि मानसि नङा। दा बेखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायबा बुजिनो हानाय जागोन। दा बेबायदि थाखोनि आइजोफोरखौ मुलुगाव गोबां दङ, नाथाय बेनिनि गेजेराव जायखौ नोंथांमोननो दिन्थिनो लागोन बेयो जोबोद मिथिनो गोनां आरो जोंनि गेजेराव गोबां गोरोन्थि साननाय एबा फोथायनाय गैयि मानसिफोरनि गोसोखौ नोंथांमोना बेखौ नुयोबा फोथायनाय फैगोन आरो मानसि हिसाबै जोङो थांना थानो हानायनि जोंहा साहसबो मोनगोन, जायफोर बिथांमोना बेबायदि दङ। दा फैदो, दा बेनिनि बेलायाव नोंथांमोननि थाखाय बियो जोंनि थाखाय जों खोनानायाव मिनिथावबाबो नाथाय बियो जोबोद इन्टारेस्टिं आरो इन्सपाइरेसन लाबोनो हागोन जोंनि गोबां सुबुंफोरनि थाखाय। दा बे बेलायाव फैदो नायदिनि जोङो बेखौ मिथिना लादिनि। नोंथाङा दा नुदों सासे सुबुंनि महर, जायनि मोखाङाव नुनायाव थारै सासे हौवानि बायदि महर नुदों, नाथाय नङा, बियो सासे आइजोसो, बियो हौवा नङा। आरो बिथांनि मुङानो जादों हरनाम कौर। आरो बे हरनाम कौर बिथाङा सासे इंलेन्डनि नोगोरारि आरो बिथांनि फोलेरा बिथांनि जिहेतु फोलेरफारि बियो भारतनिफ्राय थांनाय होनदों। दा खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बियो भारतनिफ्राय थांनाय, बिसोरनि हेरिडिटिया, आरो बेनिफ्राय बियो बर्नआ जादों इंलेन्डआव जोनोम जादों आरो बे हिसाबै बियो इंलेन्डनि सिटिजेन जाबाय। आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 1990 नभेम्बराव जादों बिथांनि जोनोमा लन्दन। दानिया फैदो बेनि बागै जों मिथिना लादिनि। इन्डियान टुडे खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला 10 बोसोर जायो 11 इयार्स जाजेनो, अब्ला बिथांनाव फिसा फिसा दारिफोरा रज'बोदोंमोन, जायफोर दारिफोरा सरासनस्रा मानसिनि आइजोफोरनाव रज'यो। दा बेनिफ्राय बांसिन हौवा मानसिनि बादि बियो जाबोदोंमोन। बिनि उनाव बिथाङा गोबां राहायै दारिफोरखौ फोजोबनो लादोंमोनब्लाबो नाथाय हायाखै होनदों। उल्थायै बांबोनायनिफ्राय बांबोबायसो थादों आरो बै साननिफ्रायनो बिथाङा सासे दारि गोनां आइजो महरै सिनायथि जाजेननो हाजेनदोंमोन होनदों। आरो मख'जाथावदि बिथाङा थांनाय 2016 मायथाइयाव लन्दननि फेशन उइकआव गिबिसिन दारि गोनां आइजो हिसाबै बे फेशन उइकआव फेशन खालामजेनदोंमोन होनदों आरो बिनिफ्राय बियो जोबोद फेमास जादों। आरो बिनिफ्राय बिनि जोबसिन एबा देरसिन, दासिम बिथांनि देरसिन मोनसे मिथिसारजानाया जाबाय 2016 मायथाइनिनो सेप्तेम्बर दानाव बिथाङा मुलुगनि उन्दैसिन बैसोनि आरो बयनिख्रुइबो बांसिन लावसिन दारि गोनां सासे आइजो महरै जिनिस वर्ल्ड रेकर्ड बेयाव बिथाङा जायगा आवग्रिनो हादों आरो बेयावनो वर्ल्ड फेमास जादों। दा बे आरो बिथांखौ बयबो मान खालामदों। दा अब्ला बिथाङा बै समाव 24 बोसोर 282 सानल'मोन होनदों, अर्थात 25 बोसोर जाहांल' जादोंमोन। 24 बोसोर 282 सान बैसोनि जादोंमोन बिथाङा। दा बेखिनि समाव बिथाङा बेबायदि महर मोननो हानाय जादों। दा जोङो नुनो मोननाय जादोंमोन जोंनाव गोबां आइजोफोरा बा गोबां सिख्लाफोरानो जोंनियाव मोखाङाव बेबायदि दारि रज'नायखौ लानानै गोबां उसुबिदायाव गोग्लैदों जानो हागौ आरो गोबां गावखौनो हिन साननाय, मानसिफोरजों बुंजानाय, मुगैजानाय बायदिसिना बेलायाव जेंनायाव गोग्लैदों जानो हागौ। अब्ला नाथाय नोंथांमोना बैबादि सासे जोबोद गेदेर मानसिनि जोङो थुलुंगानाय लानो हायो, जेराव बिथाङा सासे वर्ल्डनिनो ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो मडेलबो खालामो बिथाङा, नोंथांमोना नुगोन। आरो बिथाङा जोबोद गिदिर सासे मटिभेशनेल स्पिकार हिसाबै बिथाङा इंलेन्डनिफ्राय बाहागो लागासिनो दङ मुलुगनि मानसिफोरनि थाखाय। आरो बे दारि रज'नायनि सायावनो बिथाङा एवारनेस, ससियेल एवारनेस लाबोगासिनो दङ। दा जायखौ जोंनि गोबां मानसिफोरा, गोबां आइजोफोरा बेखौ लानानै जोङो थुलुंगानाय लाबोनो हागौ होनदों। जोंनि गोबां माखासे थौले मेलेमनि मानसिफोरा जों बेखौ मिनिगोन, लाजिफोनांगोन। नाथाय बेबादि सासे गेदेमा सुबुंनिफ्राय जोङो सुबुरुन लानानै जोङो जोंनि थांनानै थानांगौखौ गावनो रैखाथि होनो हायो। मानो होनबा बेफोर जाथाया नेचारेल, बेखौ जोङो गाव गोसो जानानै खालामाखै, सोरबाया खालामा, बिथाङाबो सानाखैमोन, बिथाङाबो खालामजायाखै। दा बिथांमोना नेचारेल जाबोदों जिहेथु, बेखायनो बिनि सायाव जोङो एसेग्राबनाखि जोंहाबो जुदि सोरनावबा खायफाया रज'जाबाय बायोब्ला गावनि महरखौ लानानै एसेग्राब दुखु मोननो नाङा होनदों। अदेबानि बेखौ जोंनि ससियेल एबा समाजारि मानसिफ्रा जोंखौ बेबायदि खालामनायखौ
नेवसिब्लाबो नाथाय जोङो माने गोसो थुलुंगानाय लानानै जों थांनानै थानो हायो आरो जुजिनो हायो आरो बैसोर माखासे मिनिग्रा इनसाल्ट खालामग्रा मानसिफोरनि एगेन्स्टआव जों थानो हायो। दा अब्ला नोंथाङा बेखौ जोङो मिथिनो मोनबाय दिनैनि गेजेरजों। आरो जुदि नोंथाङा फोथायनो गोब्राब मोनदोंबा नोंथाङा गावनो सार्च खालामनानै नाय एभ्रिथिं विकिपिडिया गुगोल जा जेखि जाया नोंथांमोना ब्राउजार नागिरनानै आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मोनथारगोन। जोबथारनायाव खेबसे नोंथांमोना नामखौ खोनासंनानै लाबावो हरनाम कौर, बे जाहैबाय HARNAMM आरो कौर KAUR हरनाम कौर। बे बिथांनि सोमोन्दै नोंथांमोनहा नागिरबानो नुगोन आरो बियो सिगां समावनो जोबोद फेमास जादोंमोन, नाथाय दा नोंथांमोननो खेबसे आपडेट खालामनानै होनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।